Hello लोगोफोर, good morning to you all लोगोफोर. नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर. आं सानथाम सानब्रैयानो जाबाय भिडिअ लाबोयो. नोंथांमोननि थाखाय दिनै लाबोनांगौ जाबाय लोगोफोर. आरो बे नोंथांमोना आं दिनै मानि थाखाय भिडिअ लाबोनो नागिरदों जे नोंथांमोना थांनायलाव नायनानै बुजिखाबाय जे आं दिनै मानि बिसय भिडिअ बुंनो नागिरदों, मानि बागै बुंनो नागिरदों. नोंथांमोना माने बुजिखाबाय जानांगौ थांनायलाव नायनानै. लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि लाइमोनफोर जे सेंग्रा सिख्लाफोर, जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफ्रा मा सानो गावखौनो गाव नंगौना नङा. बिसोरो गावनि लाइफखौनो बेफोरबायदि बरबाद खालामना लायो आरोना, बेफोरबायदि भाइराल खालामनानै, माने गावनि लाइफखौ बेफोरबायदि भाइराल खालामनानै बरबाद खालामना लागासिनो दं आरोना. आं बिनि बिषय बुंनो नागिरदों जे दानि मानसिफ्रा मिथिया भिडिअ खालामोबा मा जायो ना. भिडिअ खालामनानै सोरबा लोगोआ गावसोरनि जे प्राइभेट भिडिअफोरखौ बेफोरबायदि आगारना होयोब्ला मायोब्ला बेफोरखौ साननांगौ आरोना. बिसोरो माने बे अन द स्पट बेफोरबायदि भिडिअ खालामजानाय, बेफोरबायदि भिडिअ गाज्रि भिडिअफोरखौ भिडिअ खालामजानाय बेफोरखौ माने लोगो लोगोनो दानफिननांगौ जायो. आरो खालामनोबो नाङा, खालामहोनोबो नाङा मालायखौबो. आं बे भिडिअ नायनानै मोनदों जे नोंथांमोना थांनायाव नुनाय बे जे भिडिअ, बे भिडिअखौ आं नायनानै माने मोनसे गाज्रि माने आखुथाय नुदों जे बेफोरबायदि जे खालामनो नाङा, बेफोरबायदि भिडिअ खालामनो नाङा आरोना. एफा लासिं सिं जे मालायनि उन्दुनाय बा मालायनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड उन्दुनाय बेफोरबायदि खालामनो नाङामोन. आरो भिडिअबो खालामनो नाङा. मानो होननानै बुङोबा आजिखालि बुहुत बेफोरबायदिनो बरबाद जागासिनो, भाइरेल जानाय नंगौना नङा लोगोफोर. नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना. नोंथांमोना मा सानदों जे आं बे भिडिअखौ बानायनायनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोनदों ना मोजां मोनदों, नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना. मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव बुहुत बेफोरबायदिनो गाज्रि जालांगासिनो दङ. बयबो सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंलांगासिनो दङ बे गिदिरफोरनिफ्राय. बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरोना. बै माखासेफ्रा बेफोरबायदि भिडिअ खालामग्रा मानसिफ्रा माने बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरोना. जोंनि बर' हारिखौ जों फोसाबनोबा जों बयबो इउटुबारफोरनि खामानि, आरो इउटुबारफोरनि नङा जे गेदेर गोलावफोरनि खामानि, जे बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि बर' हारिया दंस' जालांगोन नंगौना नङा, आरो मालायफोरजों बे मुगैजागोन. आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे लोगोफोर, नोंथांमोना जे नायनानै बुजिखाबाय जे नोंथांमोना भिडिअखौ नुबायबो जानो हाखागौ. बेखायनो आं माने भिडिअखौ लाबोनाय जाया. आं मालायफोरनि बेफोरबायदि प्राइभेट गाज्रि भिडिअफोरखौ आं होफिननो साना. मानो होननानै बुङोबा बेफोरबायदियानो बहुत प्रब्लेम लाबोयो, जे मालायफोर नुयै मानसिफ्राबो नुनाय बेफोरबायदि जायो. आं बेखायनो मालायनि भिडिअ लाबो आरोना. मालायनि भिडिअखौ आं गावनि चेनेलावबो माने ससेबो होआ. बेनो आरोना. लोगोफोर, नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम लोगोफोर. आरो जायफ्रानाखि बेफोरबायदि भिडिअ खालामदों जे बिथांमोना माने स्टप खालामनांगौ. बिथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ आरोना. नङाबा जोंनि बर' हारिया गावजों गाव भाइरेल खालामलायनानै माने बुहुत गावखौनो गाव लाजि फोनांनाय जासिगोन आरोना. आं बेखौनो बुंनो सानो जे दिनैनि भिडिअ बेनो. जे नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम लोगोफोर. आरो बेनोसै आरोना. थेंक इउ स' माच लोगोफोर. बाय बाय. टेक केयार लोगोफोर. बाय बाय.